नैबे जि 2026नि जि एमएलए बिसायख'थि जानो थांगासिनो दङ बेखौ लानानै सनितपुर जिल्ला इउपिपिएलआ खोब गोख्रों भाबै जोङो जिल्ला हिसाबैनो सनितपुर जिल्लायाव मोनबा समस्ति दङ हिसाबै जोङो मोनबा समस्तियावबो खामानिखौ मावगासिनो दङ आरो बेवहाय जोङो दिनैनि दिनाव देरहानो हानाय हिसाबै मोनथामसो समस्ति जोंनि नोजोराव दङ। दा जोङो बे समस्तिफोराव बिसायख'थियाव जोङो केन्डिडेट होनायनि बाथ्राखौ जोङो सिन्था खालामबाय थादों आरो बेखौ लानानै जोङो सेन्ट्रेल भाबैनो जोंनि इउपिपिएलनि मानगोनां आफादगिरि आरो बारग' बिटिआर चिफ दानि राज्य सभानि जि एमपि प्रमद बर' सार बिथांजोंबो जोङो दाखालि 9 तारिखआव जोङो सावरायनाय जादों दि जोङो बरसला आरो बिखेखकै ढेकियाजुलि नैबे मोननै समस्तियाव जोङो दिनैनि दिनाव देरहानो हानाय मोनसे मेथामेटिक्सआव दङ। दा बेनिखायनो नैबे खोथाखौ लानानै दिनै राङापारा ब्लक जि इउपिपिएल दा बिथांमोना माखासे बुथ कमिटि आरो प्राइमारि कमिटिफ्रा एसे गेप जानानै दङमोन। दा बिथांमोना बेखौ लानानै दिनै सावरायदों। आं बेहाय बाहागो लानानै बिथांमोनजों सावरायनानै आरो बुथ लेभेल कमिटिनि आरो प्राइमारि लेभेल कमिटिनि बिबानगिरि बिथांमोनजों सावरायनानै खोब मोजां मोनदों। दि गमामायैनो जोंनि जि इउपिपिएलआ जिल्लानि इउपिपिएलआ दिनै नैबे राङापारा ब्लक हिसाबै खोब गोख्रों जानानै दङ। दा बेनिखायनो फैबाय थानाय नैबे जि तारिखआव बा जि डेटआव जि मान्थआव जायाथों मानो जोङो दिनैनि दिनाव जोङो ढेकियाजुलि समस्ति हिसाबै गोख्रों जाना दङ आरो देरहानो हानाय मोनसे पजिसनाव दङ। दा जोङो इउपिपिएल हिसाबै जोङो मानो बेवहाय माने बिसायख'थियाव बाहागो लागोन निस्सय रायजो राजानि गेजेराव बे निस्सय प्रश्न थागोन। खारन दिनैनि दिनाव आसाम गभर्नमेन्टनि माखासे माबाफोरखौ नायनानै दा बेहाय गोबां प्रश्न निस्सय रायजो राजानि गेजेराव जिहेतु थागोन हिसाबै दा बेखौ नायोब्ला जोंनि गेजेराव जोङो नुनो मोनो बेवहाय इउपिपिएल हिसाबै इउपिपिएलनि जोनोमा जोङो जादोंमोन। जोंनि जि जारिमिन इउपिपिएलनि जारिमिनखौ नायोब्ला जों माखासे नोंथांमोना नुनो मोनगोन। दा बेनिखायनो बिखेखকৈ जोंनि नोजोरा 2020 सननि 27 जानुवारि एकर्ड बे एकर्डनि गेजेरजों हारिनि माहारिनि जोंनि सनितपुर ओनसोलनि जेथो जेंनाफ्रा बिराद सोमोन्दो दङ। बेहाय भेन्सार फरायसालि दिनैसिमबो दङ, बेहाय हानि जेंनाया दिनैसिमबो दङ, बेवहाय बिटिआरआव हाबसननायनि माखासे गामिया जोंनि गेजेराव हाबसनबाय। 2025 सननि जि बिटिसि इलेक्सन जानाय बेवहाय सनितपुर जिल्लानिफ्राय माखासे गामिया भटबो होलांबाय आरो बेवहाय नांगौबायदि बै भटनि समाव नांगौबायदि रिजाल्टखौ निस्सय जोङो सनितपुर जिल्ला इउपिपिएल हिसाबै जोङो 70 to 75% जोङो बुथ सेन्टारफ्राव जोङो मोनसे सेन्टाराव बेबायदि रोखोमनि रिजाल्टखौ जोङो होनो हादों। दा बेवहाय जोंनि रायजो राजानि गेजेराव आं बेखौनो बुंनो सानदों जोंनि गेजेराव मोननै गुबैयै दङ। मोनसेया रायजो राजाया दिनैनि दिनाव माखासेया लुबैदों डेभेलपमेन्ट आरो हारि हिसाबै जोङो थांना थानांगोनब्ला इसु दा इउपिपिएल हिसाबै जोङो डेभेलपमेन्टखौ जोङो फैबाय थानाय समाव जोङो राजनिति भाबै जेरैबायदि मावनांगौ जोङो बेखौ डेभेलपमेन्टखौ रायजो राजानि थाखाय ओनसोलनि थाखाय गामिनि थाखाय जोङो निस्सय मावगोन। बे डेभेलपमेन्ट बे आलादा रोखोमनि खिन्थु इसुआ हारिनि गेजेराव दिनैसिमबो जोबाखै। गामि हाबसननांगौ बिटिआर एक्सटेनसन जानांगौ 2020 सननि 27 जानुवारिनि गेजेरजों माखासे हाब्बाय सुस्रनांगौ बे जोंनि इसु मोनसे। दासिमबो समस्तिया 40थायैनो दङ। 60ता समस्ति जानांगौ आरो 60ता समस्ति जायोब्लासो सनितपुर जिल्ला बिश्वनाथ जिल्लानि जेथो जेंनाफ्रा एमसिएलएफोरखौ जोङो बेहाय गेलेनो हागोन नङा होमबा। आरो जिल्ला मुं लानानै जोङो जोंनि नैबे ओनसोलखौ माने फोसावनांगौ माने बिश्वनाथ आरो सनितपुरखौ लानानै। दा नैबे 2020 सननि 27 जानुवारिनि गेजेरजोंसो बे इसुखौ जोङो खमैसाखौ समाधान खालामनो हागोन। हा हुनि जेंनाफोरखौ जोङो खमैसाखौ समाधान हागोन। दा जोंनि ओनसोलाव दासिमबो वाइल्ड लाइफ पार्कनि हानि जेंनाया जोंनि गेजेराव दासिमबो नुजायो। दा बेफोर जेंनाफोरखौ दिनै जाय नैबे ढेकियाजुलि समस्तिनि बाथ्रा नोंथाङा बुंबाय थादों। ढेकियाजुलि समस्तियाव अशोक सिंहाल बिथाङा दङ हिसाबै आरो बिथाङा दिनै 5 बोसोर धरि केबिनेट सासे मिनिस्टारबो जादों। बिथाङा गोसो जायोमोनब्ला बे खामानिफोरखौ मावफुंजोबनो हायोमोन। खारन हानि जेंनाखौ बिथाङा मावफुंजोबनानै होनो हायोमोन। वाइल्ड लाइफ पार्कआवनो थायाथों मानो नर्मेल पार्कआवनो थायाथों मानो। खारन वाइल्ड लाइफ पार्कआव ओरैबायदि मोनसे लिरनाय गैया 2006 सननि बे हानि जि मोनथाय मोननांगौनि जि माबायाव ओरैबायदि लिरनाय गैया। वाइल्ड लाइफ पार्कआव दङब्ला फरेस्ट डिउलार एक्टनि गेजेरजों ट्राइबेल मानसिफ्रा हानि मोनथायखौ मोना होननानै बेहाय लिरनाय गैया। खिन्थु गोसो जानानै बिथाङा माखासे खामानिफोरखौ मावालासिनो जेंनाखौ लाखिनानै भट बेंकखौ भटनि समाव रायजो राजाफोरखौ बाहायनो हानायनि थाखाय बिथाङा बे खामानिफोरखौ मावफुंजोबाखै। दा बेनिखायनो दिनै जोङो जिखुनु प्रकारै बिथाङा 10 बोसोर धरि बिथाङा दिनै एमएलए जाना थानानै मिनिस्टार जाना थानानै जोंनि ओनसोलाव ओनसोलनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय जेरैबायदि खामानि मावनांगोन बिथाङा मावैखौ जोङो नुनो मोनदों। दा बेनिखायनो जिखुनु प्रकारै जोङो जोंनि इउपिपिएलनिफ्राय बिसायख'थियाव बाहागो लानानै जोंनि केन्डिडेटखौ जोङो जय खालामनो हानाय केपासिटिया दिनैनि गेजेराव दङ। आरो दिनै बिराद मोनसे क्लियार पिक्सार
जोंनि गेजेराव दङ हिसाबै जोङो बिसायख'थियाव जोङो बाहागो लागोन। दा बेनिखायनो नैबे राङापारा ब्लकआ आफादगिरि नेहाथारिजों लोगोसे बुथ कमिटि लेभेलनि आरो जोंनि जि प्राइमारि कमिटि बिथांमोना बाहागो लानानै खुब गोख्रों भाबै माखासे थांखि आरो बिथांखिफोरखौ लानानै आवगायलांनायनि थाखाय बिथांमोना आखायाव दिनै हाबाफारि लादों। बेहाय बाहागो लानानै बिथांमोनजों खुब मोजां मोनदों आरो निस्सय किक आउट खालामनायनि दिनैनि प्रि प्लानिं जोङो सोलिगासिनो दङ। निस्सय नट अनलि असक सिंगाल जोङो माखासे समस्तिनि बाथ्रा बुंदों बै समस्तिफोरखौ जों बाहागो लागोन। जिहेतु माखासे गामिफोराव चेन ग्रेभेल गारलाबायदों असक सिंगाला जिहेतु बे राजखान्थिनि जिहेतु मोनसे इलेक्सन फैगासिनो बिनिसो बे चेन केबोल गारनाय बा माबा मोनसे खामानि डेभेलपमेन्टनि खामानि मावना दिन्थिनाय बेखौथ' दिनै इलेक्सननि सिगाङावसो जों नुनो मोन्दों। दिनै एक हप्ता एक मासनि सिगाङावसो नुदों। बे खामानिया मानो 5 बोसोरनि सिगाङाव जायाखै? बे खामानिया मानो आरो सिगां 5 बोसोरनि सिगाङाव मानो जायाखै? बिथाङाथ' दिनै 10 बोसोर एमएलए ना। दा जुदि गोसो दङमोनब्ला मावनाय प्रकृत भाबै गोसो थानानै खामानि मावनायमोनब्ला बे जेंनाफ्रा मालाबानो जोबगौमोन। असक सिंगाल हिसाबै बेनो जे सासे सुबुं दे बिथाङा मैदेर बायदि दिन्थिनो हाथाय मोनसे दङ आरो जानायनि हाथाय मोनसे बिथाङा दङ। बेखौ रायजो राजा बिथांमोना बुजिनांगोन आरो जाय बिथांमोना असक सिंगाल बिथांजों थाफानानै खामानि मावदों जोंनि लाइमोनफ्रा जोंनि सेंग्राफ्रा बिथांमोना पार्सनेलि मा डेभेलप जादों आं बेखौ बुंनो थाङाखै। खिन्थु जोङो बेखौ हारि हिसाबै जोङो बुजिनांगोन जोंहा इसु दङ। जोंनि इसुखौ जोङो खमैसाव समाधान खालामनांगोन। पार्मानेन्ट सलिउसन जोंनो नांगोन। पार्मानेन्ट सलिउसन जेलासिम थाया बेबायदिनो बिदेखि मानसिफ्रा फैनानै जोंखौ रायजोथ खालामबाय थागोन आरो बेबायदि जोंखौ मोनसे प्रलबनाव सेन केबोल ट्रेक्टरसे ट्रेक्टरनै गारनानै जोंखौ थगायलांबाय थागोन भट आदाय लानो थाखाय बेनो आरो। थ' बेनिखायनो आङो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन बेनिखायनो थाजिम गोसो लानानै मोजां मोनसे परिबेकखौ जोङो मोननो हादों दिनै 2020 सननि 27 जानुवारिनि गेजेरजों। बेनिखायनो इउपिपिएल दला इसुखौ लानानै इसुखौ बेस होनानै हानि जेंना फरायसालिनि जेंना आरो जोंनि गामि एक्सटेनसन 60टा माने समस्ति बारायनाय गोदान डिस्ट्रिक्ट खालामनानै गामि फोसावनायनि सायाव जोङो खामानि मावगासिनो दङ। बेनिखायनो इसु बेस हिसाबै जोङो बिसायख'थियाव बाहागो लागोन। रायजो राजा बिथांमोना जाहाथे मोजां मोनसे रलखौ दिन्थियो आं बेखौ खावलायबाय। बे समाव आं नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों बेखौनो फोरमायनो लुबैदों जे जोङो दा बावैसो जोंनि सनितपुर जिल्ला इउपिपिएलनि आफादगिरि बिथाङा नुजाथिनायाव जोङो राङापारा इउपिपिएल ब्लक कमिटि दाफुंनायनि गेजेरजों दिनै जोङो गासै मोन 15 बुथ कमिटि दाफुंनाय जाबाय दिनैनि गेजेराव आरो लोगोसे मोन 3 प्राइमारि दाफुंनाय जाबाय। जों बिनि गेजेरजों जोंनि मानगोनां प्रमद बर' सारनि निर्देश बायदियै आरो जोंनि जिल्ला इउपिपिएल दोलोनि बिथोन बायदियै जोंनि ब्लकनि जेरैबायदि खामानि मावनो गोनां बे खामानि मावनो गोनाङा अलरेडि मैया दाख्लैनिफ्रायनो बिराद स्ट्रंआव सोलिगासिनो दङ आरो जोङो फैबाय थानाय 65 नं टिकेजुलि समस्तिनि जिहेतु बिजाथि जोंनि गेजेरनिफ्राय होनाय जागोन। दा बिनि थाखाय जोङो सान हर खामानि मावनानै जोंनि थांखिखौ जाफुंहोनो थाखाय जों गासिबो बयबो थियारि। रायजो राजाफ्रा जोंना गासिबो थिगानो दंजोबो। जोंनि माखासे दोलोफोरनि थगायनाय नंखाय बाथ्रा बुंनाय आरो माखासे गेना गोरोन्थि बाथ्रा बुंनाय आरो आखु दिन्थिनाय बेफोरनिफ्राय गासिबो रायजो राजा बिथांमोना दिनै रोखा जानो हाबाय जे इउपिपिएल बायदि माने गोथार हान्जा आरो गोथार थांखि लानानै रायजो राजानि थाखाय इयुननि जेनेरेसननि थाखाय जेरैबायदि खामानि मावनो खोथा होदों बेबायदिनो जोंनि इउपिपिएल दोलोआ मालाबाबो जों गाव पार्सनेलि डेभेलपमेन्ट जानायनि थाखाय जों सिन्था खालामाखै। जोङो बायदिसिना नंखाय बाथ्रा बुंनानै जोङो रायजोखौ गोग्लैसोहोनो जों सानाखै। जोङो गावबो जौगागोन लोगोसे जोंजोंनो लोगोसे रायजो राजाखौबो जों जौगानायाव खामानि मावलांगोन। गोजोन्थों।